Cini buba gerani mutun Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Beta tipalen maro nai Beta tipalen maro nai Ay ke coba chole nai Ay ke coba chole nai Haidi sing buri rokbo o andolono bubagra je bonda kungmani o bonno sing peacefully babe no sing bor sami tinai oro o bonno sing peacefully babe sing bonno sing palon khlalaye no jotono ro sami tinai jotono o bonno nong khordi hinai buri rokno bokobung narugo sing maharani sengthomani je bahan buthebe kerengjak sing bor as bongsoba जों अमहायकै सामिति जों वासा आन्दोलन नखरनायानो जोंबो जयदा खायमानो हिनैनाय जत बुरै बुखुक संनो आनि कबंमु अबनो नरबर सामिति नखर बाय media rokno tini अमहायकै फेमेन बागै नरंनो हामाया फारो ताइ नाय तंनाय जत ताखुक बुखुकनो पाइप्ले हामजाकमा ताइ चबानि चिबाय आव खना 30 तारिख सेप्टेम्बर 2023 अब बुबागरानि बिसिंति खलायनो अब बन्दा कगजाखा अब 12 घन्टानि बागै बन्दा कगो अब बन उनखा संविधान 2 এবং 3 धाराव दंगो अब उनखा आलादा राज्य चिनि एकटानो डिमान्ड ग्रेटार त्रिपुरालेण्ड अ ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि बागैनो आलादा राज्य नांगो हनिनो तिनि अब बन्दा कगो अब जों अब 75 ता 76 बছर लाइट दंखा बारङै दंखा तो फानो चिनि अति प्रसारो ताखनो सादिन गरैखौ तामगाय बुबाय चालक जागै दंगो ताखनो सुसित लांचित बंचित अवहेलित उंलायजाक अ बसंरकनो तिसाय मोथां तलांनानि बागैनो बबाग्रा वानसका तामनि हिमालय सुदु सुसित लांचित बंचित या अबंखा आइडेंटिटी क्राइसिस बंगै थांका नेक्स्ट जेनेरेशन मोथां कलांनानि अब बकासा वानसुक थाय दंगो आबनि बागैनो आलादा राज्य नांगो हनै दिनै अब वानसुकैनो अब बन्दाखौगो आबनि बागै जत ताखुकताय बुखुकनो आं कबुंमुं नारगो नंथानि अर कचा कपुर ताहिलायदि अबंखा बुबाग्रा हाबुबाग्रा अब बन्दाखौ माने थानचानि मारिनि बिसिंतै थानचा तंखांखांखाय आ थानचानो केबो सबायमाया थानचानो नखांखांखाय केन्द्रनो बसं फुनुं मानसिनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट फुनुकनानि बागैनो अमहायकै तिनि अमहायकै बन्दाखौखा तामनि हिमालय जे त्रिपुराओ कासा त्रिपुरा चिकनसा राज्य फानो ओ त्रिपुराओ 186 नम्बर राजा राजत्व खायजाक ओ बसंरक बरक ताबु बंग आइडेंटिटी क्राइसिस नि बागैनो बरक आलादा राज्य नांगो हनि बरक साइमान जागनो एवं बरक ताक नुकसिनाय बरनो फुनुंगानि बागैनो अ बन्दाखौ दाखौ बुबाग्रा अ बन्न जों पीसफुली बाबेनो जों अ बन्न पालन खालायनाय हायपानो नं मेडियानि बिसिंतै आं ताइ थाइसाखौ अर बुरै रकनो कचारनानि मुसुंगो चिनि बुरै रक जों अब मा वानसुक लायनाय जों बुरै इंगैबो नेक्स्ट जेनेरेशन बागै जों बुमा हिसाबै जों मा वानसुकनाय बुरै हिसाबै मा वानसुकनाय अर जुदि 140 नम्बर राजानि बिहिक सेंथमा जुदि रेसामिबाय आन्दोलन रेसामिबाय जुदि युद्ध खायनाय ब हा सेगिटि मानु बा राज्य जय खायमानु हंखाय फायदि जों बुरै रकबो अ आन्दोलन बुबाग्रा जे बन्दा कुमानि अ बन्न जों पीसफुली बाबेनो जों बर सामि तिनाय अर अ बन्न जों पीसफुली बाबे जों बन्न जों पालन खालायनो जतनो र सामि तिनाय जतनो अ बन्न नखर दिहैनाय बुरै रंनो बकबुं नारुगो जों महारानी सेंथमनि जे बाहान बुथेबे गोरोंजाक जों रास बंशबा जों अमहायकै सामिति जों वासा आन्दोलन नखरनायानो जोंबो जयदा खायमानो हिनैनाय जत बुरै बुखुक संनो आनि कबुंमु अबनो नरबर सामिति नखर लोकेशन तो चूज खलायका आरो मिया तो 27 टा लोकेशन 27 लोकेशन खलायजाक पानो गोरों जागाओ तेबो बिसिं बासां रगो अम चूज खायतंनायो मान्दाय एलाकाओनो अनेक जागानो खलायजाकनाय अमहाय सुदु मान्दाया प्राय जागाओनो अमहायकै चूज खलालाय दंगो बांनाय 27 टाया एमनेकै तिप्रा मथा बा बुबाग्रानि बिसिंतै 27 टा जागा चूज खलायका 27 टा जागा चूज खलायफानो चिकन जागाओ तेबो चूज खलालाय दंगो एलाकाओ अमहायकै खलायजाकनाय तिनि अर हंका बर गेदारिं नाय बरक बेलायखायनो बांनाय अबंकांका बरमुरा हाथाय कतर अ हाथाय कतरनो बरक बांकुक नाय हिनिनाय जतन आसाथाय বিশ্বাস दंगो ओंनाय
जों तिनि आरो फायनाय फेका बाहायके खालायनानै बाहायके बर' आसुकनानै बाहाय तिनिनो आरो 500-600 जन थांगानो जे फायमान ताल बरक गांखाय और बरक बांनाय बरक तिनि सिमिनो और माइजालाय आकलायै खाना नखरने और थुनाय थांबाय क्या जतन जानजाने जागा दायित्व रिजा जत MLA MDC EM CM बरंनो जत जागानो बरंनो जागा बागजाक आनो बाखा और वो दसरामबो हंका सिंगासो कटक खालायगला अरनो जों जतनो और वो जे ताकारजला मानदाय खयरपुर मजलिसपुर अरनो गैदरिंग नाय अमाहायके वानसु लायका चिकन जागा तो तंगाने अब अरब दसरामबो कासे चिकन साकन खालायजाकना आसो बर गैदरिंग लागारो अरन बर गैदरिंग पॉलिटिकल माइलेज तानो पॉलिटिकल माइलेज नाहना तंगा तिप्रामथा तो पॉलिटिकल माइलेज नाहना कुनु कोकरे बुबाग्रा तो बुबाग्रा न राजा तो राजा न तिप्रामथा ठीक न बुबाग्रा संसाका अब तो थानसानि मारि हिनि से संसाओ अबंखा जाद फातिब्रा सारंग हिनि ब संसाओ तिप्रा सारंग हामकरा नेक्स्ट जेनेरेशन थैयासाक पर्यन्त खाइ कलांनाय हिनि न ब सनाम कलांनाय हिनि न ब तिनि नखर मानि बिनि साक सरिनो पर्यन्त बलिदान रि पाइखा बिनि हेल्थ हामिया पर्यन्त ब तिप्रासानि बागिनाय कक सावि दङ आ जागारगो वानसुंनानि नांगो आरो और माइलेज नाहनाला ता माइलेज नाहनाबा अलरेडी तिप्रामथा क्राक तिप्रामथा एडिसो गभर्नमेन्ट आसुगि दङ आखै क्राक एदिबा क्राकले 13 जन MLA दङ ताबुक तिप्रामथानि जे आंचलिक दल 13 जन MLA नाहरिनाय ताक बिरोधी दलीय नेता बिरोधी दल हिसाबै और चिनि दङै दंखा তিনি CPM বমালিয়া তিনি কংগ্রেস বমালিয়া অ জায়গা তিপ্রামথা বিরোধী দল নেতা তাই বড় ক্রাক খাইনানি নাইবা ক্রাক বা ক্রাক নবলে अब ताई कुनु साना नांगिया अब ता वानसुक बायदि अब कुनु माइलेज नाहने नांगिया माइलेज नाहना निंगांगा अबसि मा वानसुक नाय अब जाद फानि बागिसे अंखरनानि नांगो अब कचा कख्रां ताहिन्दि जतन नखरदि बन्न सक्सेस खायदिनि आं अबसि कबंनानि मुसुङो ता बन बले 12 घन्टा बन गाय जों 6टानि सिम आराम खायनाय 6टाव जों याकारि रिनाय 12 घन्टा कक तो गिलन बहुत बरं न कक सिलचाय दङ दो एमनकि अकबो सिलचाव बा अकबो पत्रिकाराव काय दङ जे राज्य सरकार पर्यन्त से अबर्णमानि पैखा हिनै ना जदि राज्य सरकार जदि अबर्णमानि हांगाय जे एग्जाम तंगमानि खाना एग्जाम तंग स्कुल लगो अ एग्जाम फानो बरक पिसगिरि रेखा तार माने बन परोक्ष भाबे बर्णमानि मानि कलायो रखनि बर साइ दङ ओंका आं सानानि मुजुंगो जारा और आंचलिक दल हिनै तंनाय जात दफा हिनै तंनाय नंनि वानसुमाखौ बमाबा जात दफा हिनै वानसुकाय जदि आंचलिक न हिनै वानसुकाय अ हानि बागे वानसुका हांगाय नेक्स्ट जेनेरेशन बागे वानसुका हांगाय जदि तिप्रामथा नेक्स्ट जेनेरेशन बागे कक साइ दङ हांगाय अ हानि दफानि बागे कक साइ दङ हांगाय बरा आलादा खाय नुगबा आबनि बागैनो अब जारा जदि अब उनस्रुनाय बरक हांगाय सारा तिप्राबासिनि बररंग सिनिनाय साबो माइलेज नाहनानि पार्टी न तुइनाय पार्टी खलायो संगठन खलायो साबो माइलेज नाहना बागिनाय अ कक्सा अब जनगण बुजिनाय अब तो जों बन्दाखौ खांखाय तो सक्सेसफुल नंगो वैसेपना सक्सेसफुल नंगि आम हाइकरै सक्सेसफुल अवश्य नाय सारा त्रिपुरा राज्यवनो जतन बड़ पिकेटिं खायनाय बड़ आसुकनाय जानजानि थायो जतन तिनि हरनि सिमनो रेडि खाय जतन आसुक लायै तंलायो जतन माइमि संलाय तलायो तिनि अरब माइमि संलाय जा जत जागानो बड़ पिकेटिं खायनाय अब रेडि थांजाक जतन हरनि सिमनो आरम्भ थानाय सिगांबो गचार पाइखा ताइसो गचारनाय खाजनि माफा तै ताखौ बुखुकजों अब जात दफानि बागै अब नेक्स्ट जेनेरेशननि बागै अ हावा जों तंदामाया प्रश्न तंगै थांगो जों जदि नेक्स्ट जेनेरेशन तंग थाइरि कलांमाय हांगाय बा आलादा राज्य खाय कलांमाय हांगाय अ हावा तंदामाया प्रश्न तंगो फाइदि जतन अरब कचा कखरां गुफुर हिलायावै जतन अ बन्न पालन खायदि हिनाय जतन न कबमंनारो हामबाय